खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। उत्तराखंड रायजोनि उत्तरकाशीआव थांनाय 12 नबेम्बर सानखालि टानेल गब्र'नानै हा सिङाव नांथानानै थानाय 40 सुबुंफोरखौ दिनैसिम 6 सान जालांबाय, नाथाय दिनैसिमबो बिसोरखौ टानेल सिंनिफ्राय रैखाथि दिहुननो हानाय जायाखै। मानोना भारत हादोरा नांथाना थानाय सुबुंफोरखौ टानेल सिंनिफ्राय दिहुननो थाखाय गोनांथि जानाय बादियै मेसिनफोर गैया, जायनि थाखाय भारत हादोरा आमेरिका हादोरनिफ्राय गोदान हा जावग्रा अर्गान ड्रिल मेसिन लानानै फैदों। बे अर्गान ड्रिल मेसिनखौ भारत हादोरा जथाय हादोर आमेरिकानिफ्राय दिल्लीसिम आरो दिल्लीनिफ्राय उत्तराखंडसिम रौनिया हान्जानि हारकिउलिस अख्रां जाहाजजों लाबोनाय जायो। दा बे मेसिननि दारै टानेल सिंनि हाखौ रैखाथियै बोखारनानै रैखाथिनि खामानिखौ मावगासिनो दं, नाथाय माब्लासिम रैखाथियै बिसोरखौ दिहुननो हागोन बेखौ रोखा मोनथिनो हानाय जाथ'वाखै। फोरमायनाया गोनांदि बे हा सिङाव नांथाना थानाय 40 सुबुंफोरनि गेजेराव सानै मावथिफोरा बर' सुबुंफोर, जाय क'क्राझार जिल्ला रामफलबिलनि थागिबि राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारि। बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाया जाबाय मोनसे बर' हारिनिनो सिनायथिनि नेरसोन, जायखौ लानानै दिनै बर' हारिया गोबां आवगायनायनि लामायाव बर' हारिनि सिमांखौ लानानै। नाथाय बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुगोनां आरो लाजिथावना जाथाय सोमजिदों। मैया 14 नबेम्बर बर' थुनलाइ गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बायदि हाबाफारि लानानै फालिबोनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो क'क्राझार सोहोराव थानाय ड श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजनि फरायसाफोराबो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोनो हाबाफारि लादोंमोन। नाथाय बर' थुनलाइ आफादा गनायथि गैयालासे फरायसालिमानि सिङाव फिरफिला बिरहोनो हाया होननानै ड श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजनि गोरायुं लारलि ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ दिखांखानाय फिरफिलाखौनो बोख्लायफिनहोदोंमोन। उनावहाय बे जाथायखौ मोनथिनानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा ड श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस फरायसालिमायाव थांनानै गोरायुं लारलि ब्रह्मखौ लोगो हमनानै सावरायलायनायनि गेजेरजों गोरायुं लारलि ब्रह्मआ गोरोन्थिनि थाखाय सिमान लानानै निमाहा बियो। उनाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ गोरायुं लारलि ब्रह्मनि आखाइजोंनो बिरहोनाय जायो। थांनाय साननैसोनि सिगां चिरांनि रिपु रिजार्भआव दंफां सिखावनि दावराव जाथाया जानानै थांदोंमोन, जायखौ बयबो मिन्थिखायो, जेराव टेन्ट्रेमा होननाय सासे सुबुंजों लोगोसे सानैसो सुबुंफोरा बेफोर दंफांफोरखौ इएम रन्जित बसुमतारिजों दाजानाय एनजिअ एबा सार्भिस प्रभाइडारनि सानैसो सुबुंनि बिथोनाव हाहैदोंमोन होननानै गावनो खौरां बिजोङाव सिमान लादोंमोन, जायनि लेखायै एनजिअनि सानै मावथि दाउखि आरो दाब्लाखौ एनजिअनिफ्राय एरख'नायबो जादोंमोन। दा पुलिस बिफाना दंफां हाग्रा टेन्ट्रेमा होननाय सुबुंखौ गंसे दंफां हाग्रा हन्डा मेसिनजों लोगोसे हमनानै जेलसिम दैथायहरनाय जाबाय होननानै मोनथिना मोन्दों। पुलिसजों हमजानाय टेन्ट्रेमा बसुमतारिखौ चिरां जिल्ला रनिखाता हालामनि खुंग्रि ओनसोलनि होननानै मिन्थिनो हानाय जादों। रायजो सोरखारनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावथाय। नोंथांमोना बयबो 10 थाखोसिम फरायनानै मेट्रिक आनजाद लिरोब्ला सेबा थामहिनबा सेकेन्डारि इडुकेसन बर्ड अफ आसामनि दारै खुंजानाय होननानै मिन्थिखायो। बेबादिनो हायार सेकेन्डारिनि 12 थाखोसिम सहैनानै जोबथा आनजाद लिरोब्ला आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि दारै खुंजायो होननानै मिन्थिना मोनोमोन। नाथाय बे बारनिफ्राय 10 थाखो एबा 12 थाखोनि थाखाय आलादा आलादा बर्ड थानाय नंला। रायजो सोरखारा सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल मोन्नैबो बर्डखौ दाजाबनानै गोदान मोनसे बर्ड बानायनायनि थाखाय थांखि लाबाय। बे खौरांखौ फोसावनानै होयो आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। दानिया 10 आरो 12 थाखोनि मोन्नैबो बर्डखौ दाजाबनानै मोनसे गोदान बर्ड आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्ड दानाय जाबाय, जायखौ सुंद'यै ASSEB होननानैसो मिन्थिना मोननाय जासिगोन। मिरु लाइमोन BPF दोलोनि गाहाय नेहाथारि कास्तुम बसुमतारिनि बेरफुसार बिबुंथि। आथिखाल बिटिआरनि सोलिफु इउपिपिएल सोरखार आरो बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'नि सायाव बिथाङा बुंनाय बादिब्ला इउपिपिएल दोलो आरो प्रमोद बर' बिथांनि आगदा आरो आगसि आखाइ फारसे थानाय दैदेनगिरि आरो मावथिफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारना BPF दोलोआव दासान्दि हाबगासिनो दं। मानोना प्रमोद बर' बिथाङा मालायनि दुखुखौ बुजिया आरो बिथां प्रमोद बर'आ मोनसे समाव बर' हारि
हारिनि लाइमोनफोरखौ ओरैबायदि बाहायबाय जायनि थाखाय आथिखालाव गोबां बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गावनि फरायनाय बायदिखौ गारनानै आलाय सिलाय जानो गोनां जाबाय। जायनि थाखाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय समावबो साख्रि आरो खामानि होनो हायैनि थाखाय ओनसोलनि जौगानाय आरो हारिनि मोजां खामानि मावनायनि थांखि लाना बारग' एनडिएफबि आरो बारग' फरायसाफोरजों लोगोसे गोबां रायजोफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि सिगां प्रमद बर'आ जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि मुङै 10 कौटि रां होगोन बुंदोंमोन। साफ्रोमबो ग्रेजुएसन आरो पस्ट ग्रेजुएसन खालामबाय थानाय फरायसाफोरनो 2500 रां होगोन बुंदोंमोन। गाव बिटिआरनि चिफ जायोब्ला 5 लाख साख्रि होगोन होनना बुंदोंमोन। दिनै 3 बोसोर बारलांबाय प्रमद बर' बिथांनि सोरखार दानाया, नाथाय दिनैसिम सासेबो फरायसाफोरा 2500 रांखौ मोननो हायासै। जार्नालिस्टफोराबो 10 कौटिनि मादाव थाइसेबो रां मोननो हायासै आरो सासेबो लाइमोनफोरनो साख्रि होनो हायासै। आरोबाव गेदेमा सुबुं सुजित नार्जारि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननिबो गोसोखां खाम्फा लुनायनि खोथा दंमोन, नाथाय बिथांमोननिबो गंसेबो गोसोखां खाम्फा लुफुंनानै होनो हायासै होननानै गोख्रों रावजों सोंखारियो बिथां कासुम बसुमतारिया। बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा खौरां फोसावनायाव जोबोर मोजां, नाथाय खामानियाव उदाय रोङा, जायनि थाखाय गोबां लाइमोन आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजोफोरा बिपिएफ दोलोखौनो बिटिसिनि थाखाय मोजां जागोन होननानै बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै फोरमायो। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स एबा एनडिएआव गैया। बे खोथाखौ रोखायै बुंदों हेमन्त बिश्व शर्माया। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बबे जथाय दोलोआव दङ? गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ रोखा खालामना होदों दि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स एबा एनडिएआव जथाय दोलोआव बिपिएफ दोलोआ गैया। थांनाय रायजो सभानि बिसायख'थियाव सरकार एबा बिजेपि दोलोखौ हेफाजाब होनायनि थाखायल' रायजोनि थाखाय बिपिएफनि माखासे एमएलएफोरखौ लाफानाय जादोंमोन, नाथाय दायो मोगथां महराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ दायो गैया होनना रोखा खालामना होदों गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया। थारैनो माब्लाबा थांनाय समफोराव नुनो मोनदों बिपिएफ दोलोआ बिजेपिजों हेफाजाब दं एबा बिजेपिआबो हेफाजाबाव दंलायो होनना बुंनायखौ नुनो मोनबोनाय जादोंमोन, नाथाय दिनैनि समाव गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ एनडिए जथाय दोलोआव गैया होनना आरो इउपिपिएल बिजेपि एजिपि दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव जथायै बिसायख'थि गेलेगोन। गुवाहाटी नोगोरमानि आमिनगावआव जानाय मोनसे जथाय दोलोनि मेलाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ बुंदों। आरोबाव गिबि मन्थ्रिनि बादिब्ला फैगौ लकसभा फेब्रुवारि दाननि गेजेराव लकसभा बिसायख'थिनि थाखाय जथाय दोलोनि बियाब राननाय हाबाफारिखौबो लानाय जागोन होनना बुंबावदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे एजिपिनि आफादगिरि एबा मन्थ्रि अतुल बराजों लोगोसे बिजेपि दोलोनि आफादगिरि आरो गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लानानै दैदेनगिरिफोरजों सावरायलायो आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ एनडिए जथाय दोलोआव गैया होनना गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया रोखायै फोरमायनानै होदों। मैया 10 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानमोन। बे बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानजों लोब्बा लानानैनो बयजोंबो सिनायजानाय बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि मेन्देला ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा खौरां बिजोङाव बुंनाय बादिब्ला बयबो बर' हारिनि दैदेनगिरि, समाज सिबियारि, मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरा गावनि फिसाफोरखौ गुबुन बिजोंनि सोलाय गावनि हारिनि बर' बिजोंनि फरायसालियावनो मुं थिसनना फरायनो खाबु होनांगौ होननानै बुङो। मानोना बर'नि माखासे गिदिर दैदेनगिरि आरो मेलेमजिबि सुबुंफोरा गावनि फिसाफोरखौ बर' बिजोङाव मुं थिसनना होआब्लानो इंराजि बिजोङावसो मुं थिसननानै होयो, जायखौ सरासनस्रा बर' माहारिनि बिमा बिफाफोरा नुनानै गावसोरनि फिसाफोरखौबो इंराजि बिजोङावसो मुं थिसननानै होयो, जायनि थाखाय लासै बर' माहारिनि गोबां फरायसालिफोरा थैनायनि लामायाव थांबाय। एखनब्ला जोंनि सापागुरि कक्लाबारि प्राइमारि बर' साहित्य सभानि सिङावबो गोबां बर' गुदि फरायसालिया बायनो थांगासिनो दङ आरो बेनि फारिलाइयावबो ओंखारबाय, जाय जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथाव होननानै बुङो बिथां मेन्देला ब्रह्मआ। बेनिखायनो बिथाङा बर' माहारिनि दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ थोंजोङै बुंनो हायाब्लाबो बर' बिजोंनि फरायसालिफोरावनो बिथांमोना गावसोरनि फिसाफोरखौ मुं थिसनना होनो नांगौ होननानै बुंथियो।
आयेन बेरेखायै बरनदि दैसायाव सालान बिलाइ गैयालासिनो सालायनाय गंसे डाम्पार गारिखौ रायजो राजाफोरा हाग्रा बिफाननो गथायनानै होदों। मैया मोनाबिलि समाव तामुलपुर हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय बरनदि दैसानिफ्राय AS 25FC 3631 नम्बरनि गंसे डाम्पार गारिया आयेन बेरेखायै बरनदि दैसानिफ्राय सालान बिलाइ लायालासिनो बाला लाबोनायखौ मोनथिनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा हमनानै गान्धीबारियाव थानाय हाग्रा बिफाननो गथायनानै होयो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला डाम्पार गारिया 15 CM बाला लाबोनायनि मोनथाय दं, नाथाय 20 CM बाला लाबोनायनि जाउनाव ओनसोलनि रायजोफोरा लामाफोराव गोबां जेंना जेंसिजों भुगिनो गोनां जादों। बेनि अनगायैबो गंसे सालान बिलाइजोंनो कालार होआलासिनो दान मोनफ्रोमनिबो बालाखौ रोगाबाय थायो होननानै फोरमायदों रायजोफोरा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।